सावरायनाय जादों जेब्ला सावरायनाया जायो मोजां मोनसे थासारि फैयो रेल लामा जथियो राजा लामा जथियो हांगार स्ट्राइक खालामो सरकारा जोंनो लिंनो बाध्य जायो अब्ला जोंनिनो सोरबा सासे दैदेनगिरिया बुङो बड'लेण्डर खपन देखि लाभ नाय बड'लेण्डर खपन देखि लाभ नाय बिनि उनाव आरो समाव सावरायनाय जोङो रायजो राजाया थाखा फैसा गारनानै राजा लामायाव फैबाय बिनि उनाव बुंनानै होबाय एबसु एनडिपिआ राजखान्थि गेलेनोसो सोमावसारदों बेबायदि बुंनानै होलायबाय आरो साननैसो थालायबाय दिनै बर' हारियाव जोङो गिदिं नायबाय जोंनि गामि आइ आफा रायजो राजानि अबस्थाखौ दिनै गासैबो बर'फोरनि गेजेराव 1% बर'आ माहाजोन जानो हानाय 99% बर'नि अबस्थाया मोजां नङा दिनैबो बोथिनै ओंखाम मोजाङै मोनजायो गावनि मोजां न' बां लुनानै लानो हायो रोजा रोजा बर' फिसाफोर दङ साख्रि बाख्रि बेफार फालांगिनि बाथ्राखौथ' दोनदो राव थुनलाइ हारिमु जौगानायनि बाथ्राखौथ' दोनदो हा हु बेंनायनि बाथ्राखौथ' दोनदो राजखान्थि गोहो मोननायनि बाथ्राखौथ' दोनदो थांना थानो थाखाय मिनिमामखौबो मावना लानो हायो मानसि दङ राव जोंनियाव जोंनि बिमाफ्रा दिनै लामा बानायनायाव अन्थाइ बोहैनो गोनां जादों फिथा फाननाय जौ फाननायखौथ' दोनदो दख'ना फाननायखौथ' दोनदो 10 बोसोर सिगाङाव जोंनि बिमाफ्रा बेफोर खामानिखौ मावनाङामोन दिनै बिटिसि मोनखांनायनि 13 बोसोर उनाव जों बिटिसि एरियायावबो नुदों राजा लामा बानायनायफ्राव दिनै अन्थाइ बुख्रुग्राफ्रा जोंनि बर' आइजोफ्रासो फैनो गोनां जाबाय बेबायदि हारिनो उदांस्रि नांगोन ना नाङा बेबायदि हारिनो बड'लेण्ड नांगोन ना नाङा जोङो दिनै मोनसे सोंलु फैबाय रायजोफोर जोंनो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड मोनाब्ला बे आसामनि हारसाफोरजों लोगो नांनानै बे खुंगिरिफोरजों लोगो नांनानै खुनु दिन जोङो समान जौगानाय आरो समान मोनथायखौ जों मालाबाबो मोननो हानाय नङा दा नंखायनो रायजोफोर दिनै एनडिपि प्रग्रेसिभ दुलाराय बर' फरायसा आफाद जयेन्ट एक्सन कमिटि आरो गोबां माखासे दैदेनगिरिफ्रा नारा नाथा नाजानानै हरखौ सान खालामनानै मोनजानाय मोनलोंनाय नागारनानै जेरैखि जाया बड'लेण्ड सोमावसारनायखौ इन्डियायाव बयनिख्रुइ गोजौसिनाव दोननांगौ होननानै नोंथांमोननि मददजों नारा नाथा खामानि मावदों दा बेखौ नुनानै दिनै आसाम सरकार भारत सरकारा गिनानै जोंजों रायज्लायनो गोनां जायो नाथाय दुखुनांथाव बाथ्राया दिनै मानो सुबुंखौ मा खुंनो गोनां जाखो जि बिजेपि सरकारा 2014 जोंखौ गिनानै बिथांमोना लिरनानै होनो गोनां जादोंमोन जों दैदेनगिरि जानो मोनोबा भारतखौ सामलायनो मोनोबा बड'लेण्ड आरो बरखालिनि जेंनाखौ सुस्रांगोन नाथाय 2016आव जेब्ला जोंनि राजखान्थि हान्जाया बिजेपिजों लोगो नांना सामलायहैबाय गादियाव जिरायहैबाय बै खालिनिफ्राय बिजेपिनि साननाय हनाया सोलायबाय फारसेथिं जों नोंथांमोना अब्ला बुंदों बड'लेण्ड मोनाबा जों जिराया आरो सासेया थांनानै दिल्लीयाव बुंहैदों दिसपुराव सिन्था खालामनाङा आं दङ बिसोर बिनाया बिसोर खालामनाया जेबो नङा बेबायदि बुंहैदों आरो नोंथांमोना बयबो नुदों बावैसो दिल्लीयाव मा बुंहैखो बिथाङा सिगांनिफ्राय बुंबाय जे 6 जनगोष्ठीखौ एसटिखौ बड'लेण्डआवसो लायनो होग्रोनांगोन बड'लेण्डआवसो होग्रोनांगोन दिल्लीयाव थांनानै बुंबाय बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया आईएएस अफिसार गैया इन्जिनियार गैया डाक्टार गैया इन्डास्ट्रि गैयानो आङो सोंदों जोंनि बिखाया गावदों ओइ खालि आङो टिभियाव नायनानै सानदों बेबायदि सानदोंबा जोंखौ पाब्लिकलि लिंहरनानै सेन्देलजों सुबा नाथाय बर' हारिनि मोन्थाइखौ बेबायदि बुंनो अधिकारखौ बहा मोनदों बेलाय बर' हारिया जायनि थाखाय 5,000निख्रुइ बांसिन सुबुं थैबाय जोंनि बिमाफ्रा जिनाहारि जानांबाय न' बां सावजाबाय बेबायदि मोनसे दाबिखौ दिनै बे मालायनि सिगाङाव लासि खालामनो अधिकारखौ बहा मोनदों जों दिनै सोंगोन नोंथांनियाव फिननाय होनांगोन आरो ओंखायनो रायजोफोरखौ बुंनो नांगोन दिनै मोनद' हारिया जुदि एसटि जानांगौबा जोङो थावरिनो हानाय नङा दिनै बे आहमफ्रा 200 बोसोर आसामखौ रायजो खुंदों आईएएस आईपीएस अफिसार आहम गोजा दिनै एमएलए मन्त्रि आहम गोजा इन्डास्ट्रिनि मालिक आहम गोजा बेफोरबायदि जाथिखौ दिनै एसटि खालामनो नागिरदों बिथांमोना जोंनि एमएलए एमपिफ्रासो बुंदों केटेगरि जागोन केटेगरि बानायगोन आधार केटेगरि बानायगोन भारतनि संबिजिताव बेबायदि केटेगरि बानायनो हानाय कुनु बेबस्था गैया कुनु लामा गैया लामा थानाय मोनबा थांनाय 8 तारिखआव जेब्ला बिलखौ राज्य सभायाव लाबो
लाखियो जोंहा मोनसे एग्जाम्पल होनो हायो रायजोफोर जि समाव फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ बानायदोंमोन ट्रेडिसनेल फरेस्ट डुवेलार्स एक्ट ट्राइबेलफोरनि थाखाय हानि मोनथाय बै समाव भारतनि ट्राइबेल मन्त्रिया पि.आर. केन्डियामोन डनार मन्त्रिया आरो बे पि.आर. केन्डियाखौ दिल्लीयाव थांनानै राज्यसभानि एमपि उत्तमगौर ब्रह्म एबसुनि आफादगिरि रंगिना नार्जारि गाहाय नेहाथारि गौतम मोसाहारि आरो आं लेङाइ आफादगिरि जों थांनानै दिल्लीयाव जोंखौ हमना बुंदोंमोन जे आसामाव फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ एसटिनि थाखाय लाबोदों थिगानो दङ नाथाय ट्रेडिसनेल फरेस्ट डुवेलार्सफ्रा सोर होनना बुंदों अब्ला बै समाव पि.आर. केन्डिया बुंदों दाथ' एक्टआव सोलायनो हाला होनना रुल बानायथां आसामाव थांना रुल आरो बे रुलाव सोनानै हो जायखौ मोननांगौ जायखौ मोना दिनैसिम आसामाव बे रुलखौ बानायनो हायाखै जायनि थाखाय दिनै लाख लाख बर' फिसाफ्रा ट्राइबेलफ्रा हाग्रा ओनसोलाव हानि मोनथाय मोननांगौनिफ्राय बन्सित जानानै दङ रुलखौ बानायनो हायाखै आरो दिनै बे हिमन्त बिश्व शर्मा मोना कमिटि दानानै बेवहाय मा खालामनो नागिरदों जोंखौ थगायनो थाखाय आसामाव अ केटेगरि बानायनो नागिरदों बे अ केटेगरिया अल इन्डियायाव जाया रायजोफोर आं खोनानो मोनदों बे देबारगावनि लिडारालायनो गावसोरनि मानसिफोरजों सावरायनो गोरोन्थियाथ' जामारबाय खहाया जामारसिगोन बिटिसिनि 40टा सिटखौ 60टा सिट बानायनानै बिसोरनोबो हगारनांसिगोन गसाइगाव सिट बिजनि सिट एमएलए सिटफोरखौ हगारनांसिगोन बिनि थाखायनो खुगायाव सिरायगुलि हरनानै सोमावसारदोंमोन नामा बिनि थाखायनो राजा लामायाव ओंखारदोंमोन नामा बिनि थाखायनो रोजा रोजा बर' फिसाया जिउ गारनांबाय नामा जोंनियाव सोंलु फैदों दिनै जों कुनु कम्प्रमाइज खालामनो हाया जोंनि मोनथायखौ जोङो रावजोंबो कम्प्रमाइज खालामनो हाया उदांस्रि 30 बोसोर जों कम्प्रमाइज खालामबोबाय आरो कुनु कम्प्रमाइज जानाय नङा बेवहाय नो कम्प्रमाइज जोंनि मोनथायखौ जोंनो होनांगोन थानांगायनो रायजोफोर जों जुजिनानै थांनानै थागोन जुजिनानै थांनानै थाबोगोन दिनैनिफ्राय बयबो सांग्रां जादों पार्लियामेन्टआ 31 तारिखनिफ्राय जागोन 13 तारिखसिम जागोन होननाय खोनादों फैगौ 28 तारिखआव लायनो ट्राइबेल संघजों रायलायगोन थिगानो दङ रायलाय 29 तारिखआव लायनो बिटिसि सरकारजों रायलायगोन थिगानो दङ रायलाय 30 तारिखआव लायनो जेसेबां आसामनि काउन्सिलफोरजों बे शर्मानि कमिटिया रायलायगोन रायलायनायाव जोंहा बुंनांगौ गैया नाथाय बिसोर सोर बिटिसि सरकारा दिनै बिजेपियाव लोगो नांनानै दङ गासैबो काउन्सिला बिजेपिजों दंजोबो बेवहाय मा सोलाय सोल' फैदों जोंनिया सोंलुआ बेसो जुदि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ हेंथा खालामनानै एजिपिया सरकारनिफ्राय ओंखारनो हायोबा दिनै मोनद' हारिनि एसटि जानाया जेराव जोंनि मोनथायखौ धंस खालामगोन बिनिफ्राय जोंनि एमएलए एमपिफ्रा मानो ओंखारनानै फैनो हाया दिनै सिदा खोथा बिथांमोनखौ रोखा खालामनांगोन नोंथांमोना गुबुन हारिजों थानो ना जोंनि हारिजों थानो गुबुननि मोनथायनि थाखाय खोथा बुंनो ना जोंनि हारिनि मोनथायनि थाखाय खोथा बुंनो दिनै लामाया सिदा ओंखायनो रायजोफोर आं खावलायखानानै दोननो नागिरदों 31 तारिखनिफ्राय जानुवारिनि 15 तारिखसिम नोंथांमोना टिभि निउज पार्लियामेन्टआव मा डिसकासन जादों जायाखै नायबाय था जुदि बे सानबाया बे 15 दिनाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलजों लोगोसे नैबे 6 जनगोष्ठीनि बिलआ जुदि फैनांगौबा आरो बिथांमोना मोनथाय मोननांगौबा अब्ला किन्तु बिसारखौ रायजो राजाया खालामनांगोन रायजो राजाया खालामनांगोन रायजो राजानो हगारना होबाय जोङो बेवहाय जोंहा कुनु अधिकार गैया रायजो राजानि साननाय हनायखौ हमथानानै दोननायनि जोंहा कुनु अधिकार गैया रायजो राजाया बिसार खालामनांगोन जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बर'जों थानो ना मालायजों थानो जोंनि मोनथायनि थाखाय खोथा बुंनो ना मालायनि मोनथायनि थाखाय खोथा बुंनो दा रायजोफोर जोङो दुखु मोनो जोङो रावखौबो इनाय साना रावनिबो हेंथायै जोङो खोथा बुंनो नागिरा बर'नि खौसेथिखौ जों लुबैनानैनो जोंनि गल्डेन जुबलियाव बिथांमोनखौ लिंहरदोंमोन फैयाखिसै धिकाजुलियाव गल्डेन जुबलि लिंबाय बेयावबो फैयाखिसै गोजाननिफ्राय सोरबा साफा सानै लिडार सेलेक्टफ्रा बुङो खौसे जानांगौ मा जानांगौ खौसे जानो थाखाय जोङो बिखाखौ अराय सम गुवार खालामनानै दङ खौसे जानो थाखाय जोंहा बेवहाय जेबो कन्डिसन गैया नाथाय खौसे जानायनि मुङाव बर'नि सोमावसारनाय जांख्रिथायखौ धंस खालामोबा बेबायदि खौसेनो जों मालाबाबो जानो हाया रायजोफोर जों मालाबाबो जानो हाया जोंनि जिउआ जोंनि रंजानाया जोंनि गोजोन खुसिया
हारिनिफ्राय मालाबाबो देरसिन जानो हाया रायजोफोर जोंनि मुंख्लंफ्रा बेखौ जोंखौ फोरोंलांदों दा ओंखायनो दिनै बयबो सांग्रां जादों रायजोफोर आं सोरखौबा बुलायनांगोन नांलायनांगोन बायदिसिना दावराव दावसि खालामनांगोन बेखौ बुङाखै गुसु मेलेमजोंसो दावहा नांनो हायो मेलेमा गुसु जानांगोन नाथाय दिनै आसामाव गुबुन ट्राइबेलफ्रा बेसेबां गाबथानो हागोन जोङो बेखौ नुहुरखानाय ओंखायनो जोंनिखौ जोङो थिग खालामनानै लानांगोन आरो अलखदनि समाव दुखु खैफोदनि समाव जाय खौसे गसंनो हायो जाय सोमावसारनो हायो जाय जांख्रिखांनो हायो बिसोर मुलुगाव गोथां हारि हिसाबै थांना थानायनि मोन्थायखौ मोनो बिसोर अधिकारखौ मोनो बे खोथाखौ जाहाथे गोसोआव लाखियो दा रायजोफोर जों लामा नायदों भारत सरकारा बुंबाय थादों ट्राइबेल टप खालामगोन जोङो बिथांमोनखौ लामा नायबाय थादों मानोना बड'लेण्ड मोननायनि लामाया मोनथाम गिबिया जाबाय सोमावसारनाय नैथिया जाबाय राजखान्थि खालामनाय आरो थामथिया जाबाय सावरायनाय ओंखायनो मोनथाम लामाखौबो जों अपेन दोनदों दा बे खोथाखौ नोंथांमोननो फोरमायबाय नाथाय बे मोनद' हारिया एसटि जानायनि खोथाखौ लानानै नोंथांमोनखौबो बुंगोन जोंखौबो बुंगोन सोरबा सोरबा बर'नि आफादफ्रानो जायफोर मोनजाग्रा मोनलोंग्रा सोरबा सोरबा बुंनो हमबाय माथो जोंहा जेबो खहा जायानो जानो होबालाय मा जायो खहा जायानो नङा खहा जाया होनना बुं आरो संबिधानाव बबेयाव लिरनाय दङ जोंनो लाबोनानै फोरमायफै नैबेजों खहा जाया होननानै अब्ला जों मानिनानै लागोन नङाबा खहा जायानो होननानै सोरबा जुदि बुजायनो थाङोबा बेखौ नोंथांमोना बिसार खालाम माबायदि खहा जाया सांग्रां जानांगोन रायजोफोर दा बेनिखायनो बेखिनि खोथाखौ बुंबाय सोमावसारनायाव थांबाय थागोन जायखिजाया समावनो जोङो रेडि खालामनो हानांगोन जायखिजाया समावनो सोमावसारनो हानांगोन नैबे पार्लियामेन्ट सेसनाव थाङो माने बयबो जाहाथे एलार्ट सांग्रां जानानै थायो रायजोफोर नाथाय जोंनि ओनसोलाव सोरबाया थुनज्लायनो नाजागोन सोरबाया फाव फान्दायनो नाजागोन गाज्रि खामानि मावनो नाजागोन बेफोरखौ सामोल जा हिंसा जानो हानाय नङा बुथारलायनाय थै बोहैनाय बेफोर जानो मोना नङाबा मालाया बेवहाय देरहागोन जों बे थासारिखौ जाहाथे लाबोआ আমি এই গণসমাবেশৰ দ্বাৰা আজি যি ইয়াতে ৰেলী হৈ গ'ল কোকৰাঝাৰত অসম চৰকাৰক খকিয়াই দিবলৈ ওলাইছো আপোনালোকৰ নাটক বহুত হ'ল আৰু এনেকুৱা নাটক আমাৰ লগত নকৰিব এনেকুৱা নাটক আমাৰ লগত নকৰিব আমি খকিয়াই দিছো সৰ্বানন্দ চৰকাৰক বড়োসকল ইয়াৰ ভূমিপুত্ৰ অকল বড়োসকল নহয় বড়োৰ লগত আৰু ভূমিপুত্ৰ ইয়াত বহুত আছে আমি সকলো ভূমিপুত্ৰৰ অধিকাৰটো সুনিশ্চিত হওক এইটো আমি বিচাৰো কিন্তু আজি যি দলে শাসনত আছে এই দলে 2014 আমাক কৈছিলে যে আমি যদি শাসনলৈ আহো বড় সমস্যা সমাধান কৰিম বড় সমস্যা সমাধান কৰিম 5 বছৰ গুচি গ'ল বড় সমস্যা সমাধান কৰিবৰ কাৰণে সময় নাপালে আলোচনা ভালকে কৰি পাই এটা সমাধানৰ ক্ষুদ্ৰ ওলাবলৈ সময় নাপালে এইটো সময় পোৱা নাই বুলি আমি নাভাবো যি চৰকাৰে আজি এই মানে 6 জনগোষ্ঠীৰ বিল আনিব পাৰিছে যি চৰকাৰে আজি জনজাতি বিৰোধী কাম কৰিব পাৰিছে এই মানুহবিলাক আজি বড়োৰ আলোচনা কৰিবলৈ সময় নাই বুলি কৰি আমি বিশ্বাস নকৰো কথাটো হৈছে যে আজি স্পষ্ট কৰক আপোনালোকৰ নীতি কি এই ভূমিপুত্ৰ বড়ো আৰু জনজাতিসকলক কেনেকৈ আপোনালোকে সুৰক্ষা দিব বিচাৰিছে যোৱা 5 বছৰে ক'লে জনজাতিসকলৰ ক্ষতি হোৱাৰ কাম আমি নকৰো সংবিধানিকভাৱে সুৰক্ষা পাব এই 6 জনগোষ্ঠীৰ বিল এদিন আহিল আৰু বিল অহাৰ পিছত এতিয়া কমিটি গঠন কৰিছে কমিটি গঠন কৰি পাই কৈছে ইয়াত বোলে ও কেটেগৰী কৰিব ইয়াত ও কেটেগৰী কৰিব দিল্লীত কি হ'ব অল ইণ্ডিয়া কি হ'ব যদি ও কেটেগৰী কৰিবই পাৰে আপোনালোকে কিয় ৰাজ্যসভাত বিলটো আগতে আনিলে ৰাজ্যসভাত বিল আনাৰ আগতে কিয় ও কেটেগৰী নকৰিলে আজি আমাৰ আপোনালোকলৈ প্ৰশ্ন আমাক আৰু টুপি পিন্ধাব নালাগে আপোনালোকে ভোটৰ অংক কৰি ৰাজনৈতিক মুনাফা আদায় কৰিব বিচাৰি বৃহত্তৰ জনগোষ্ঠীবিলাকক আজি উন্নত জনগোষ্ঠীবিলাকক এছটি কৰি ক্ষুদ্ৰ ক্ষুদ্ৰ জনগোষ্ঠীবিলাকক নিক্ষেপ কৰিব বিচাৰিছে আৰু এই ৰাজনৈতিক অংকটো আমি জানো ইয়াৰ সুযোগটো দিছে আমাৰ কাউন্সিলৰ নেতাবিলাকে বিটিসি কাউন্সিলকে আদি কৰি অসমত যিমান ট্ৰাইবেল কাউন্সিল আছে এই ট্ৰাইবেল কাউন্সিল এতিয়া বিজেপিৰ লগত আছে গতিকে আমাৰ প্ৰশ্ন এই কাউন্সিলৰ নেতাবিলাক জনজাতি হোৱাৰ পিছত
অসমৰ বিধানসভাত 24 জনকে ট্ৰাইবেল এমএলএ জনজাতি এমএলএ থকাৰ পিছত 4 জনকে মন্ত্ৰী থকাৰ পিছত চিফ মিনিষ্টাৰ জনজাতি হোৱাৰ পিছত অসমত কেনেকৈ জনজাতি ধ্বংস কৰা এটা বিল আহিব পাৰে এই কথাটো আজি আমি প্ৰশ্ন কৰিছো গতিকে আমাৰ কথা শেষ কথা এইটোৱে যে আপোনালোকে অসমত কি কৰে নকৰে আপোনালোকৰ কথা কিন্তু অতি শীঘ্ৰে বদলান সৃষ্টি কৰি বড়োসকলক বিদায় দিয়ক আপোনালোকৰ লগত আমি সুৰক্ষিত নহয় এইটো আজিৰ কথা নহয় আমি তাহানিতে গম পাইছো আমাক দিবলৈ এলপি স্কুলৰ মাষ্টৰ দিবলৈ আপোনালোকৰ পইচা নাই কিতাপ দিবলৈ আপোনালোকৰ পইচা নাই কিন্তু বাকী কাম সব আপোনালোকে কৰিব পাৰে এই কথাবিলাক বুজিবলৈ বাকী নাই 50 বছৰে ৰেডিঅ' চেণ্টাৰত বড়োবিলাকক আধা ঘণ্টা দি চলে আপোনালোকে 24 ঘণ্টা বজালে আৰু আমাৰ বুজিবলৈ বাকী নাই এই 50 বছৰৰ টিভি চেণ্টাৰত আমাৰ 5 মিনিট সময় দিব নোৱাৰিলে 24 ঘণ্টা আপোনালোকৰ বজালে আমাৰ বুজিবলৈ আৰু বাকী নাই এখন দলং দিব নোৱাৰে আমাৰ নামত অসমৰ কেলেণ্ডাৰত বড়োফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ জন্মদিনটো আমি বিচাৰিছিলো ষ্টুডেণ্টে এইটো দিব নোৱাৰে আপোনালোকে দিনদয়াল দিব পাৰে আপোনালোকে বেলেগ সবকো কৰিব পাৰে কিন্তু আজি বড়োসকলৰ কাৰণে একো কৰিব নোৱাৰে এইকাৰণে মই আহ্বান কৰিছো আজি অসমৰ ভৈয়াম জনজাতিসকলক একগোট হৈ সংগ্ৰাম নকৰিলে আজি ধ্বংসৰ সময় আহিল নিক্ষেপ হোৱাৰ সময় আহিল আজি স্পষ্টকৈ কৈছো আহোম জনগোষ্ঠীৰ প্ৰতি মোৰ বেয়া ভাৱ নাই আহোমসকলক আমি সন্মান কৰো আহোমৰ ইতিহাসক আমি সন্মান কৰো আহোমসকলক আমি মৰম কৰো ৰাজবংশীসকলক আমি সন্মান কৰো ৰাজবংশীসকলক আমি মৰম কৰো আদিবাসী ভাইসকলৰ যিটো দুখ দুৰ্যোগ ইয়াত আমি সমভাৱে ৰাজি হ'বলৈ বিচাৰো কিন্তু আজি চাওক আহোমৰ নিচিনা 600 বছৰ অসমত ৰাজত্ব কৰা জনগোষ্ঠী এটাক যদি এছটি কৰা হয় বাকী জনজাতিবিলাকৰ কি হ'ব আজি আদিবাসীসকলক কম্পিট কৰিব নোৱাৰে এইসকলৰ লগত যদি আহোমে যদি অসমৰ এছটি হ'ব পাৰে তেতিয়া গোৰ্খাও অসমৰ এছটি হ'ব পাৰিব অসমত আজি এই মানে কলিতাসকলো এছটি হ'ব পাৰিব নাথযোগীসকলো এছটি হ'ব পাৰিব বাকী জনগোষ্ঠীবিলাক যিমান আছে আজি এছটি হ'ব পাৰিব আপোনালোকে আজি সংবিধানৰ জেওৰা ভাঙি পেলাই এছটি কৰিব বিচাৰিছে এইটো অসাংবিধানিক প্ৰক্ৰিয়া এই অসাংবিধানিক প্ৰক্ৰিয়া এইটো জনজাতিকৰণ নহয় এইটো একমাত্ৰ অসমৰ বড়োৰ লগতে ট্ৰাইবেলসকলক ধ্বংস কৰাৰ এটা ষড়যন্ত্ৰ এইটো অকল জনজাতিকৰণ নহয় কিয়নো আজি আহোমসকলে 3 কোটি জনসাধাৰণ থকা অসমত ৰাজত্ব কৰি আছে এই 3 কোটি জনসাধাৰণ থকা ৰাজত্ব কৰা এটা জাতিক যদি এছটি কৰা হয় আজি অসমৰ ক্ষুদ্ৰ ক্ষুদ্ৰ যিসকলৰ 1 লাখ 1.5 লাখ 50,000 আছে এই জনজাতিবিলাক কেনেকৈ জীয়াই থাকিব এই কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা এনডিপি প্ৰগ্ৰেছিভ পিপলছ ইন একশ্যন কমিটি আৰু বিভিন্ন দল সংগঠনৰ উপস্থিত আমি স্পষ্ট কৰি দিছো আপোনালোকে এই যে প্ৰক্ৰিয়া এইটো এইখিনিতে বন্ধ কৰক আৰু যি সমস্যা সাংবিধানিকভাৱে সমাধান কৰিব পাৰে আজি বড়োলেণ্ড সমস্যা ভাৰতৰ সংবিধানৰ আৰ্টিকল 2 আৰু 3 ইয়াৰ দ্বাৰা সমাধান কৰিব পাৰে এই সমস্যা সমাধান কৰক অন্যথা বড়োসকলে সংগ্ৰাম কৰি আছে 5,000তকৈ অধিক শ্বহীদ হ'ল বহুতো গেং ৰেপ কৰা হৈছিলে এই সময়ত ঘৰ বাৰী জ্বলাই দিয়া হৈছিলে 500জনকৈ মানুহ গহপুৰত হত্যা কৰা হৈছিলে হাজাৰ হাজাৰ জেলত গ'ল সা সম্পত্তি লুট হ'ল ধ্বংস হ'ল আজিও আমি পাহৰি যোৱা নাই সেইকাৰণে এই বড়োসকলে সদায় প্ৰতিজ্ঞাবদ্ধ যেতিয়ালৈকে বদলেন নহয় তেতিয়ালৈকে সংগ্ৰাম চলি থাকিব ইয়াত কোনো স্তব্ধ নহয় बेखौनो आङो बुंबाय रायजोफोर गोबां दैदेनगिरिफोर दङ गोबां बुंनो सानाखिसै दिनै बर' हारिया खौसे जानायनि सम नाथाय जोंनि गोरबोआव दुखु मोनो जेला जोंनिनो सोरबा दैदेनगिरिया हारिखौ जाय अननांगौमोन जाय जोथोन लानांगौमोन जाय गासैबो बिथिंनिफ्राय हारिखौ नायनांगौमोन बै मानसिफ्रा सोरबाया जोंनि हारिनि हेंथा खोथा बुङोबा जोंनि हारिखौ ध्वंस खालामनाय खैसारियावसो लोगो जायोबा जों दुखु मोनो रायजोफोर दा ओंखायनो नोंथांमोनाबो सानदो सोर मोजां मावदों सोर गाज्रि मावदों इलेक्सना फैगासिनो दङ 2019आव जों खिन्थु बिसार लानांगोन थिग लिडारखौ थिग जायगायाव दोननो हायाबा हारिया बेबायदि आरो 100 बार बांग्रि खराव गोग्लैनो गोनां जागोन अलखदाव गोग्लैनो गोनां जागोन रायजोफोर बेखौ खिन्थु सामोल जाखा आं गोबां खोथा बुंला आं बयखौबो बेखौल' खावलायगोन बयबो होदावरि होसावरि फैबाय
ओंखाम मोनजाबोदोंना बोयाखै मिथिया गोलाव लामाबो थाबायबाय नाथाय जोंहा सानैसो दैदेनगिरि दंबावो बयनिबो खोथाखौ जाहाथे नोंथांमोना खोनासंलाङो आं बेखौ गोरबोजों खावलायबाय आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय आङो स्ल'गान होनो नागिरदों बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायबाय